जाहैनो हागौ दे बेनो थिग जाबाय बियो एसे फिसाखाय बासाबनो जादों दे मानसिया बोरै दङ बिराद सक्ति दं बिराद सक्ति दं जानला मोनला मानसि हायालै गाखोनो ओइ नोङो दिरुंखौ मेरायबायना सेवनानै माफिनांसै ने दिरुंआ मेराय जाबाय आराम मोनहैबाय ने हामारो मानसिया हायो सक्ति दंलै मानसिया बहुद सक्ति दं आथिं गानो थाखाय नों इथिंबो फारसे दानना लाखा नों गानो सुबिदा मोननांगोन ना नै बिथिंबो था हायोबा फिसासो नुगोन ना दंफांखौ फिसासो नुरो गोजान जाबायना एखेबारे गय बिजौथाराव नांगौ अबा होना दोनजागोन खोमालै अबा होग्रा दं होनायाथ' बैयाव गय दंफां दानस'लाय बैयाव दं गुदिया नोंहा बैथिंनिफ्राय दाननांगोन नोङो बैथिंनिफ्राय दाननांगोन उनथिं गोजौआवसो दाननांगोन हा नोङो नैबे फारसेथिं माबा खालाम बै फारसेथिं एसे दानना ला गानो थाखाय ओमफ्राय बैयाव हमनानै दाननांगोन Isma, gitu dok bay. Khojema nama. Khojema. Oh. Habis deh. Tenggoleh formula hoya. Nengok hari tu pakut merah ada. Pakut merah. Merah di sini macam. Dalai lupa jangan enggak mencari. Oi, Dani, dalai lupa jangan enggak. Tumpang, bapakun merah, busu kok, pismakun merah. Kompasnya boy benar, fajur nalai.